गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। आदिबासी हारिया दुखुगोनां गोसोम सान फालिदों। थांनाय मैयानि सानखौ एबा 15 मे सानखौ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि कसुगावआव आदिबासी हारिनि सुबुंफोरा गोसोम सान हिसाबै फालिदों। मख'नो गोनांदि थांनाय 1996 मायथाइनि 15 मेआव बर' आरो आदिबासीनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन आरो गोबां आदिबासी सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो मैया एबा मे दाननि 15 अक्ट'खौ आदिबासी हारिया गोसोम सान हिसाबै फालिदों। फरायसालियावनो हुस गैयै जानानै गोलैदों सानै फरायसुला-फरायसुलिया। जाथाया बाक्सा जिल्ला सालबारि उत्तर गबर्धना फरायसालियाव नुजाथिदों। फरायसुलि सासेया थाखो 6आवनो फरायनाय हजिला खातुन आरो फरायसुला सासेया थाखो 6निनो साहिदुल आली। हुस गैयै फरायसा सानैखौ हाखु-दाखु देहा फाहामसालिसिम दैथायहरदों फरायसालिनि फोरोंगिरिया। बोथोरनि गरमखौ सहायनो हायैयाव हरखाबै हुस गैयै जानानै गोलैदों होननानै मिथिदों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगांबो उत्तर गबर्धना फरायसालियाव सा 10 फरायसाफोरा हुस गैयै जानानै गोलैदोंमोन गरमनि थाखाय आरो मैयाबो सानै फरायसाया हरखाब गोग्लैनायाव फोरोंगिरिफोर आरो नखरनि सुबुंफोरा जिंगा सिदों। लोरबां सुबुंफोरनि थाखाय फरायनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ अज' दैखांनानै थाबैनो फरायसाफोरनि अनजिमा बायदि थाखो खथा बानायनाय आरो सुबिदा बायदि जिरायग्रा जगायनो खावलायदों गाहाय फोरोंगिरिखौ। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया थांनाय साननैसो सिगां बाराणसीनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायदोंमोन। बिजाथिलाइ गथायनाय समाव बिथां नरेन्द्र मदिया गावनि धोन सम्पथिनिबो फारिलाइ होफाबोदोंमोन होननानै खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गथायनाय फारिलाइ बादिब्ला गाहाय मन्थ्रिनाव गासै 3.2 कौटि रांनि सम्पथिफोर दं। नाथाय नरेन्द्र मदिनाव गावनि आंगो न'जों लोगोसे गारि मटर गैया। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला 2018-19 मायथाइयाव गाहाय मन्थ्रिनाव 11,14,230 रां दंमोन। लोगोसे 2022-23 मायथाइयाव गाहाय मन्थ्रिनि धोन सम्पथिया बांनानै 23,56,080 रां जाहैदोंमोन। आरो बे समाव दा नरेन्द्र मदिनाव आखायाव 52,920 रां दं। लोगोसे गाहाय मन्थ्रिनाव स्टेट बेंकआव मोननै एकाउन्ट दं आरो गाहाय मन्थ्रिनाव गासै 2,67,750 रांनि मोनब्रै सनानि आस्थाम दं होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। बावैसो सान सिगां ससियेल मिडियायाव बर' इउटुबार एबा BRB कमेन्ट इउटुब चेनेलनि बिगोमा बुद्दिराम ब्रह्मआ गावनि भिडिअनि गेजेरजों एबसुनि सोद्रोमा बिथांमोनहा बुनाय आरो हुमखि होनायनि बागै फोरमायनानै लादोंमोन। बिथाङा फोरमायना होनाय बादिब्ला गाव जेब्ला कसुगाव बाजार फारसे थांदोंमोन बे समाव हरखाब गारि लाखिफैनानै गावखौ बुदोंमोन होननानै भिडिअनि गेजेरजों फोरमायखांनायनि उनाव मैया बुद्दिराम ब्रह्मनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गासै बुनाय हुमखि होनायफोरखौ नंखाय होननानै फोरमायना होयो आरो बुद्दिराम ब्रह्मखौ समाजजों गोरोबनो रोङै सासे सुबुं महरै सिनायथि होदों। बिथांनि जोनोम थावनिया थिपकाइआवसोमोन नाथाय कसुगावआव 2 बोसोरसो सिगां समनिफ्राय रायजो जाफैना दङ होनना फोरमायना होदों। थिपकाइआव सा 7 आइजोफोरजों केलेंकारि गोनां सासे सुबुंसो होनना सिनायथि होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि मुं सुनाय आरो आफादगिरि दिपेन बर'खौ बोख्लायनो नाजानायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। बिथांबादि नंखाय बाखाय इउटुबार बादिया एबसुखौ गाज्रि राव बुंनायखौ जों माब्लाबाबो गनायना लानो हाया होननानै खौरांगिरि मेल लाखियो। दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु आरो दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै समाजनि बेरेखा मावनानै दिनै बे ओनसोलाव थाफैनाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'खौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै समाजनि बेरेखा खामानि मावग्रा कुनु मानसिखौ जोङो बै समनिफ्रायनो दिनै कुनु प्रश्रय होआखै बा जायगा होबोआखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जि समनिफ्राय जोनोम जादों बर' हारियाव समाजाव गुलुं गुजुं खालामग्रा जाय मानसिफोर बेफोरखौ जोङो दिनै समाजाव गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बायदि रोखोमै दिनै
दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ खामानि मावबाय थादों। दा दिनै बे हिसाबै जोङो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथाङा दिनै समाजनि बेरेखा खामानि मावनानै दिनै बे ओनसोलाव दंफैयो आरो समाजनि मोजां खामानि मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि रावजों दिनै सोंखारिदों, गाज्रि बाथ्रा फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों। बेखौ दिनै जोङो जाय नंखाय बाखाय इउटुबार, जाय BRB कमेन्टनि जाय सालायगिरि दिनै बुद्धिराम ब्रह्म, बिथां बुंनाय बायदि रावखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। प्रमद बर'नि नखर जिल्लायाव रायजो राजाफोरा हान्थिनो थाखाय औवानि दालां लुनानै लादों। प्रमद बर'नि नखर जिल्ला तामुलपुर बरखुसिया गामिया हान्थामेलानि थाखाय गामिनि रायजो राजाफोरानो गावनि स्पिनि रां खरसा खालामनानै औवानि दालां लुनानै लानांदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेयो मोनसे गोनांथार लामा जायजों तामुलपुरनिफ्राय थोंजोङै गुवाहाटी फारसे थांनायनिबो खाबु दं। गोबां फरायसा फरायसुलिफोराबो बे लामाजोंनो खस्थ'यै हान्थिनो गोनां जायो। बैफोर खस्थ' जानायखौ नायनानै थानो हायैयाव जों जोंनि रायजोनि रांखौ बाहायनानै थांलाय फैलायनि सुबिदाखौ जोङो खालामनानै लाबाय होननानै फोरमायनानै होदों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।